जों दिनै IPFT पार्टी एवं दिनै एलाइड अर्गेनाइजेशन IWFT Youth IPFT Atisha Tibra Kontrak Botol Indigenous Motor Worker Union TNEA TUKS Bebak ni angsa kokta benni bisingtai जों IPFT पार्टी बसकां 2019 ni लोकसभा इलेक्शनाव कननै सीट पूर्व त्रिपुरा चीनी त्रिपुरासानि संरक्षित आसन पश्चिम त्रिपुरा साधारण आसन आ दुईटा सीटनो कैंडिडेट दिसिनाय आबहाय नै लाइथांगक सालनि साखांनि सिमि जों साख्लाय दंनानो फाइनो हाय टोटाल के जों फाइनालाइज खालामबाय दिनै जतनिसै कुटुक लेभेलनि कमिटिनि बिसिंथै जों इलेक्शननो जों जेसाते पनि दख्लाय होननानै नाम आबोनर सवै स्टेट इलेक्शन कमिटी सेकेंडरी नंबर पैगा याबा उस गंगो किने कुछ लेवल नि कमिटी वो हाइनो हाय मीटिंग जों देशा कमिटी खापिका पूर्व त्रिपुरा वो सब नायकनाय पश्चिम त्रिपुरा वो सब नायकनाय आबोनो गरै किने जेहेतु खरमनै कैंडिडेट सिलेक्शन फाइनानि नांगो आबोनि बागै किने टॉप लेवल नि खरम पानी कमिटी कैसा गठन खायजाखा कैंडिडेट सिलेक्शन खायनानि बागै आजागा दंगो बरम गना NC देव वर्मा जिनि पार्टीनि प्रेसिडेंट तै दाबुकनि त्रिपुरा हस्तेनि मंत्री तै बरम गना जनरल सेक्रेटरी नबर कुमार जमातिया दाबुकनि त्रिपुरा गवर्नमेंटनि कैबिनेट मंत्री तै बरम गना जिनि वाइस प्रेसिडेंट खरकनाय ब्रजलाल देव वर्मा तै अनंत देव वर्मा आंसा बैथां मंगल देव वर्मा एजिएस जों खरब बानी कमिटी खामानि यागुलो जों मियावो टॉप लेवल नि सीक्रेट मीटिंग जों कैंडिडेट सिलेक्शन नि बागै आचुक लायखा तैचिनि कैंडिडेट सिलेक्शन प्राय जुरान दंगै थांका हमपानो जों दिनै कैंडिडेट डिक्लेयार खायग्ला तामनि बागै थुबा जों कयेक दिन निफ्राय डिक्लेयार खायनानि बागै सालायजाक दिनै वानसो गबनो पूर्व त्रिपुरावो IPFT दिनो रनानि उठो पश्चिम त्रिपुरावो BJP रो नाना निंथो जदि ना IPFT BJP गवर्नमेंट नि कोalition नि धर्म फॉलो खायका गाय जदि IPFT न BJP रो पूर्व त्रिपुरा ST सीट संरक्षित आसन रिया गाय जों दुईटा सीट बसनाय आबोनो जों फाइनल डिसिजन जों अबोनो दैयै जों BJP रो गायकक सायनानि बागै जायगा ब्रमनि कुचुक बेराननि जे अग्रा रो जतनसै कुचुक बेराननि अग्रा अमित शाह राम माधव जी हेमंत विश्व शर्मा तै सुनील देवधर सह तै त्रिपुरानि जत टॉप लेवल नि BJP नि मंत्री नेता रबायजों कक सालायमानि यागलो बरक कुनो फाइनलाइज रिया आबोनो दैयाखै कुनो कक सानान बागै राजि करैनि बागै जों लास्ट पर्यन्त दुईटा सीट कन्टेस्ट खालामनायनि बागै वानसुका एवं आबो एक दुई दिन बिसिंनो जों कैंडिडेट डिक्लेयार खालामनाय पूर्व त्रिपुरा साबना चमका तै पश्चिम त्रिपुरा साबना चमका जिनि जत नाहारमं तिपारलेन दिन जों आगुबै दङ 2009 नि सिमि तिरिसक द्वारा जत इलेक्शन कन्टेस्ट तै जत मुभमेंट तिपारलेन जिनि लास्ट एंड फाइनल गोल तिपारलेन जों गद्दार खालायै हेके तिपारलेन जों कम्प्रोमाइज खालायै कुनु पक्ष सालायनानि बागै राजि करै जों BJP IPFT त्रिपुराव एलायन्स जोंनाबो असले केन्द्रनि BJP नि मंत्री रक बाय एलायन्स जों तिपारलेन नि बाहाय आजागा तमानि बागै जों बा एलायन्स नानि नामका आ एलायन्स नरक सवै तिपारलेन न दिनो हेलें थायगा गाय जेकुनो जरा आबोनि जवाब नानि बागै IPFT रेडी दङ मुखनि बिसिंतै ताइतिनि जत नुकमुं फाननि बिसिंतै आबं खातिनि IPFT नि लास्ट फाइनल गोल कोगुनि पार्टी नि वानसुपुं बाहाय जों सानानि नागिया BJP कांग्रेस CPM गंनि जनि उद्देश्य आलादा दंमोन गंनि डिसिजन एके रोखोमनि मोन किन्तु जों IPFT पार्टी नि उद्देश्य आदर्श गंनि बाय खालामनो थाखाय आं साबायथां स्पोक पार्सन IPFT पार्टी नि आं जे कक समा आंनि साया पार्टी नि स्टेन्ड खालामनो साव दिनै IPFT पार्टी नि जेकेबो खरकसा भाइस प्रेसिडेन्ट दं आलादा लीडर्स दं बजुदि कुनु कक थागा पार्टी नि स्टेन्ड खालामनो साव आबोनि बागै दिनै प्रेसिडेन्ट सायाखाय आबो डिसिजन या दिनै प्रेसिडेन्ट सायाखाय आबो राइट या आबो हायनि बजुदि साइटखाय आबो बिनि मेटा आबोनो तै चिन्तो रिया खालामनानि मोननाया तै मुथिया जरा कक सानाय जों कक सामा आबो दिनै नि कक साइगा व्यक्तिगत कक साइगा ना पार्टी नि कक साइगा तै बिसिलिया
लाइट थांजाक सालनि सिमी जों दुइटा स्टेम दुइटा जागोन बसानानै होनाय कक्सै पेमेन्ट सिस्टेम आबो पदन बेनि पदन जों अलरेडी कैंडिडेट पदन सिलेक्शन लाइका जों दिनै सागलायनानै नायदिया किन्तु कयेकदिन परे सागलाय थांबाय सागलायनानै होबाय जों कक सामा 6 जना सैया नतुबा प्रेसिडेंट कक सागल केचमिदे 6 प्रेसिडेंट फानो सातन पार्टीनि स्टैंड पार्टीनि डिसिसन नामा साना जों फानो सातन आं फानो सातन अब पार्टीनि डिसिसन कक सावो बुनि पार्टीनि बुइ तिनि पार्टीनि जों जरा कक साना बा जरा वन्दुकलाय सय जों सायख'मा